खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिबाय मैया मोनसे जाथाय भाइरेल जादोंमोन आं बे नाम्बारखौ होनाया बे नङानो बिथाङा सोरबा सासे मानसिया बे सानसुखौ दाय होबाय हादों बे सानसुखौ उल्थासो दाय होबाय हादों जाय माने नामा ओरैबायदि सेम जादों आरो सेमानो सेम बैबो सानसु बैबो सानसु बिदिब्ला बोरै बुंनो हाखो बेनिखायनो आङो नोंसोरजों गावजों अनलायदो बेनिखाय नामा सेम ना बियो बेखौ सानबाय आङो बेनियाव वाट्सएपआव हरदोंमोन सोर सानसु बेलाय सोर सानसु बहानो सानसु होननानै ओमफ्राय आङो बेखौ माबा खालामदोंमोन आरो आं बिनियाव वाट्सएपआव हरदोंमोन होमबाबो सरि बिसोर आंनो वाट्सएपआव हरदों बेनोमोन बे सानसुआ होननानै बियो खोन्थाहरदोंमोन ओमफ्राय बे सानसुआ बे नङा बे सानसुआ बे नङा अन्नानै नोंथांमोना बेखौ रायहरनाङा बे नङानो बे गाज्रि फट' एडिट खालामग्रा बे नङानो नोंथांमोना बे मानसिखौ रायहरनाङा